এইজন জিহাদী হ'ব। মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া কৈছোঁ, অসমত যদি আপুনি জিহাদী ধৰিব বিচাৰে, প্ৰথমতে আপোনালোকে आदित्य खाख्लारिक ग्रेप्तार करक। खुलुमबाय, गिबियावनो साजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायबाय। आसामाव दायो मोनसे ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ। ट्रेन्डिंआ जाहैबाय आसामनि मोनद' हारिफोरा दायो आसामाव एसटि बिनानै गोबांथार सोमावसारनाय हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो मैखोम बाहागो लादों होननानै बुङोब्ला आदिबासि आरो गुबुन मोनसेया जाहैबाय कच राजबंसि। कच राजबंसिनि मोनसे मैया गेदेरथार सुबुंगुमा हाबाफारि जादोंमोन बङाइगाव, आरो बे गेदेरथार सुबुंगुमा हाबाफारियाव बाहागो लानानै आक्रासुनि गाहाय नेहाथारि बलराम बर्मन बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो मोनसे नोजोर होथावना बाथ्राया जाहैबाय बिथाङा दायो थाखानाय ट्राइबेलफोरनि दैदेनगिरि थामहिनबा ट्राइबेल संघ बासि सिटिवानि गाहाय आदित्य खाख्लारिखौ थांखिनानै गोबांथार बाथ्रा बुंथिदों, जेराव बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों आदित्य खाख्लारिया सासे जिहादी। आदित्य खाख्लारिखौ थाबैनो आसाम सरकारा हमनांगौ। बे बाथ्राया गोबांथार दायो सोलिगासिनो दङ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों। थामहिनबा बुंनो थाङोब्ला जोङो नुनो मोनदों, अभारअल नायोब्ला नुनो मोनदों गुबुन गुबुन एसटि दाबिग्रा हारिफोरा दायो आदित्य खाख्लारिखौ थांखिनानै गोबांथार खौरां बिजोंफोरनि गेजेरजों, समाजारि बिजोंफोरनि गेजेरजों, निउस पर्टेलफोरनि गेजेरजों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, बा बिथांखौ थोंजोङै सोंखारिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो सुबुंगौमानि गेजेरावनो गावनि बिबुंथियाव बुंथिनानै होदों आदित्य खाख्लारिया सासे जिहादी। आदित्य खाख्लारिखौ जेरैखि जाया हमनांगौ। जिहादीफोरखौ जेरै हमो आदित्य खाख्लारिखौबो हमनांगौ। थारमाने बुंनो थाङोब्ला बेनो जाहैबाय आदित्य खाख्लारिखौ सासे जिहादीजों रुजुनानै दायो लाबाय। देट मिन्स टारगेटआ आदित्य खाख्लारिखौ दायो गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरा बा नैबे एसटि बिग्रा मोनद' हारिनि मानसिफोरा दायो आदित्य खाख्लारिखौ टारगेट खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बे मोनद' हारिफोरा बेसेबां जौगाखानाय जौगायाखै बा बिथांमोना एसटि मोनथावो मोनथावा जों बयबो मिन्थिखायो, आरो बिथांमोनखौ जुदि एसटि खालामनानै होयोब्ला मा जागोन, दायो थाखानाय एसटिफोरनि जानाखि मोनथायफोर दं, थाखानाय एसटिफोरनि जानाखि जेरैबायदि जोङो स्कपफोर मोनो स्कुलाव, कलेजाव, इउनिभार्सिटियाव, साख्रियाव, फरायनायाव, गुबुन गुबुन बिथिङाव जोङो जेरैबायदि एसटि हिसाबै मोनथाय मोनो, बेफोर मोनथायफोरखौ जोङो मोनगोन ना मोना? थाखानाय एसटिफोरानो दायो जुदि बेफोर मोनथायफोरखौ मोनगासिनो दङब्ला बे जखायसे एसेल' मोनथायखौनो जोङो लानानै गासै मोन 14टा एसटि हारिनि मानसिफ्रा बे एसटि खथाफोरखौ लागासिनो दङ साख्रियाव, फरायनायाव, गुबुन गुबुन बिथिंफोराव। दायो बेनि गेजेराव बै एडभान्स जायनाखि गोजौ थाखोनि जौगा थाखोनि सुबुं हारिफोरा आरो बयनिख्रुइबो बांसिन जानाखि सुबुं सानखो थानाय बै हारिफोरा जुदि मोनद' हारिफोरा जुदि नैबे 14टा एसटिफोरजों ज' जाफैयोब्ला, अब्ला बे थाखानाय एसटिफोरा, गाहाय थाखोनि थाखानाय एसटिफोरा, एसेल' सुबुं सानखो थानाय एसटिफोरा बै हारि गोजौ जौगा थाखोनि हारिफोरजों बोरैहाय कम्पेयार खालामनो? माबोरैहाय मोनगोन जों एसटि खथाखौ? बा एसटि खथानि जों जानाखि स्कपफोर दंमोन, जानाखि मोनथायफोर दङ, बे मोनथायफोरखौ जों माबोरै मोनगोन, माबोरै इन्जय खालामनो हागोन जों? साननो गोनां बाथ्रा। मानोना बिसोरो लेखायाव, फरायाव, गुबुन गुबुन मोनफ्रोमबो बिथिङाव गोजौ थाखोनि बा जौगाखानाय हारि। बे हारिखौनो जुदि सोसननानै हरोब्ला, थारमाने बुंनो थाङोब्ला मोनसे फिसा हाखराव फिथिख्रि बा फिसा फिसा नाफोर दङ, बे फिसा फिसा नाफोरजोंनो जुदि गिदिर गिदिर बुवालि ना, गिदिर गिदिर नाफोरखौ जुदि गारसोमनानै हरोब्ला, गोबां बिबांनि थाखानाय एसटिफोरनिफ्राय बांसिन आरो गोबां बिबांनि ना गिदिर गिदिरखौ गारसोमनानै हरोब्ला बै फिसा फिसा नाया बोरैहाय थांनानै थागोन? बै फिसा फिसा नायाथ' मनग्लाब जाजोबगोन। बै फिसा फिसा नानि गासैबो आदारफोरखौ बिसोरो सेनानै लाजोबगोन। थारैनो बेबायदि बुंनो हायो। गतिके जोङो
बेनिफ्राय मिथिनो मोनो थारैनो बिथांमोनखौ एसटि खालामनानै होमारोब्ला थारैनो जोंनि जानाखि मोन्थाय एसटिफोरनि मोन्थाय बियो गोमालांजोबगोन आरो जोङो बिसोरजों कम्पेयार खालामनो हाया, बिसोरजों जों जुजिखानो हानाय नङा। गतिके जोङो बिराद गाहाय थाखोआव गाहाय फारसे आरो गोग्लैसोलांबावगोन जुदि बिथांमोनखौ थारैनो एसटि खालामनानै होमारनाय जायोब्ला। जों बेखौ रोखा रोखा नुहुरखायो। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो एसटिफ्रानो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव जायखि राजखान्थि दोलोआव थाया मानो बेनि हेंथायै जोङो गसंथानांगौ। बा जोङो नुनो मोनदों दिनैहाय CC2नि बानजायनायाव थामहिनबा ट्राइबेल अर्गानाइजेसननि बानजायनायाव मोनसे गुवाहाटीयाव थानाय सनापुर मिनि स्टेडियामाव मोनसे सुबुं गमा जानो थांगासिनो दङ। बेयाव बुंनाय बायदिब्ला 1 लाखनिफ्राय लानानै बांसिन 1 लाखनि बांसिन सुबुंफोरा बेयाव ज' जागोन आरो ज' जानानै एसटि बिग्रा बा एसटिनि हेंथायै एसटि बिनाय मोनद' हारिफोरनि हेंथायै बा एसटिखौ होनो मोना होननानै बिथांमोनहा सोमावसारनाय हाबाफारि लादों। गतिके बे हाबाफारिखौ बयबो फिजिकेलि नङाब्लाबो जाय जेरै हायो बेबायदि जुदि सापर्ट खालामलायोब्ला, हेफाजाब होलायलायोब्ला, खौरां बिजों, समाजारि बिजों आरो गुबुन गुबुन बिथिंनि गेजेरजों जुदि सापर्ट खालामलायोब्ला निस्सय जोङो बेनिफ्राय रैखा मोननो हागोन होननानै जोङो साननो हायो। गतिके बेफोर राजखान्थि नोजोर गासिबो आरो राजखान्थिनि नोजोरजोंनो बेफोरखौ नायनाय जायो आरो राजखान्थिनि नोजोरजोंनो बेफोरबो समाधान जागोन होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। मानोना जोंनि हादोरानो जाहैबाय राजखान्थियारि हादोर, डेम'क्रेटिक हादोर। डेम'क्रेटिक हादोराव जोङो बुङो पाब्लिकआनो बेनि बिगोमा, सुबुंफ्रानो बिनि बिगोमा। गतिके जोंनि आखायावनो थायो होननानै जोङो बुंनानै लानो हायो बा बुंनो हायो। जोंनो बेनि बिगोमा, जोंनि दैदेनगिरिफ्रानो बेखौ मावगोन। राजखान्थि दैदेनगिरिफ्रा सोर? राजखान्थि दैदेनगिरिफ्रा जोंजों दैथायहरजानाय साफा साफा दैदेनगिरिल'। दा बै राजखान्थि दैदेनगिरिफ्रा जा खामानि मावो बे खामानि मावनाया जोंनो मावनाय जायो, मानोना जोंनो बिथांमोनखौ दैदेनगिरि सायख'नानै हरदों। गतिके बिथांमोन जा मावो बे जों मावनायानो जायो। बेनिखायनो गासिबो खामानियानो पाब्लिकफोरजों मावजानाय, थामहिनबा राजखान्थि दैदेनगिरिफोरजोंनो मावजानाय। बेनिखायनो बेयाव जायैथ' जेबो गैया, जों मिथिखायो। राजखान्थियाव जायै जेबो गैया, सरकाराव जायै जेबो गैया, सरकारा हायै जेबो गैया। दायो जोंनि BTC आवबो बुंलांगासिनो दङ जेनेबा बेखौ हाग्रामा महिलारिया होनो होनब्लानो होनो हाया, सोरबा नरेन्द्र मदिया होनो होनब्लानो होनो हाया, सोरबा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया होनो हायो होनब्लानो होनो हाया, RGI दं, माबा माबि दं। नाथाय बिसोरखौ सोर खालामदों? सरकारा सुबुंफ्रानो खालामदों। गतिके सरकारानो खुङो हिसाबै बिसोरनो राजखान्थि दैदेनगिरिफ्रानो जेरै गोसो एरै गावसोर जेरै खालामनो गोसो बेबायदिनो खालामजोबनो हायो होननानै जों बुंनो हायो। राजखान्थियाव जेबो जाथावै गैया, जायखौबो नारखे नुरखे ओरै हरै खालामनानै गासिबो खालामजोबनो हाखायो। गतिके बेबायदि आखाइ हेबनानै थानाया मोजां जानाय नङा। गोबांखौ नुनो मोनदों ट्राइबेल संघनि बे सोमावसारनायाव बाहागो लानायखौ गोबांथार हेंथाबो सोरबा सोरबा होदों, सोरबा मिनिदों, सोरबा। नाथाय बेफोरखौ ज्राब गारनानै जोङो बयबो जाहाथे सोमावसारनायाव बाहागो लायोब्ला बा सोमावसारनायाव बाहागो लायाब्लाबो मरेलि, मेन्टेलि जाय जेरै हायो एरै हेफाजाब होनांगौ। रावबो जाहाथे गुबुन गुबुन जायखि राजखान्थियाव थाया मानो जोङो ट्राइबेल हिसाबै गासिबो ट्राइबेलफ्रा बेखौ सापर्ट खालामनांगौ, समर्थन खालामनांगौ होननानै जोङो बुंनांगौ आरो बेनि सायाव बयबो खोथा बुंनांगौ होननानैसो आं सानो। जायखि जेरैखि हाया बेनि सायाव रावबो जाहाथे हेंथा होआ। थिग बेबायदिनो आक्रासुफोरा गाहायै मोनथाम दाबिफोरखौ लादों। बिथांमोना जाहैबाय आलादा कमतापुर रायजो सोरजिनाय, नैथियाव जाहैबाय एसटि गावसोरखौ एसटि सोरजिनाय, बेनि अनगायैबो KLO जायनाखि KLO आफाद दङमोन बे आफादफोरजों गोजोन गोरोबथा खालामनांगौ। बे मोनथाम दाबिफोरखौ लानानै बिथांमोना गोख्रोङै सोमावसारदों आरो बे मोनथाम दाबिफोरखौ जाहाथे नैबे बिधान सभा बिसायख'थिनि सिगां 2026 मायथाइयाव बिधान सभा बिसायख'थि जागोन। बे बिसायख'थिनि सिगां जाहाथे सुफुंनानै होआब्ला, मावफुंनानै होआब्ला फैबाय थानाय समाव हिमन्त बिश्व शर्मा थामहिनबा BJP सरकारनि हेंथायै गोख्रोङै गसंथागोन आरो बेनि हेंथायै जोङो गोबांथार हाबाफारि
लानो गोनां जागोन होननानै बिथांमोना गोबां खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बा गावबा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। दा बलराम बर्मन थामहिनबा आक्रासनि गाहाय नेहाथारि बिथाङा गावनि बिबुंथियाव मा बुंदों बा समाजारि बिजों खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मा बाथ्रा बुंदों बेखौ जोङो नायोब्ला रोखा जागोन। बिथांनि माखासे भिडिअ क्लिप्सफोर दङ। स' दिनैहाय जानाखि ट्राइबेलफोरनि सोमावसारनाय हेंथा सोमावसारनाय दङ बे हेंथा सोमावसारनायखौ जाहाथे बयबो सापर्ट खालामो बेखौनो गुरै खावलायबाय। स' ভিডিঅ'खौ নাইলাংनो हासिगोन। করে যে দুইটামান কথা আমি বুঝাইছিলাম না, এই কথাটা কোনো সরকারি মানুষ নকবি। আমি সেই পন্থাটা অবলম্বন করিয়ে এইখান সরকারের ব্রহ্মপুত্র ঠাসে দিম। আমি মাননীয় মুখ্যমন্ত্রীকে একটা কথা কৈছো, আপোনালোকে হিন্দু মুসলিমৰ কথা খুব কয়, আমি দুখ পাওঁ। আপুনি খালি ৰাজনৈতিক ষড়যন্ত্ৰ ৰাজনৈতিক মুনাফা লাভৰ কাৰণে আমি খালি আপোনালোকে খালি হিন্দু মুসলিমৰ কথা কয়। আপুনি যদি ইমানেই হিন্দুক লৈ কাম কৰিব বিচাৰে, কোচৰাজবংশীসকল কি আমি হিন্দু নহওঁ নেকি? আমি হিন্দু হোৱাৰ পাছত আমাক কিয় সুৰক্ষা প্ৰদান কৰা নহয়? আমাক কিয় ৰাজনৈতিক অধিকাৰ দিব বিচৰা নহয়? কিন্তু কেৱল আমাক ৰাজনৈতিক বৈতৰণি পাৰ কৰাৰ ক্ষেত্ৰত আমাক ব্যৱহাৰ কৰিব খোজে। আৰু নহ'ব, বহু ধৈৰ্য কৰা হ'ল। কোনো আৰব লিডারের সুরতলিপি বটে কোচরাজবংশী মানুষ নচলে। কোচরাজবংশী মানুষ কোচরাজবংশী সমাজে নিজের কথা নিজে চিন্তা করে চলিব না। অশোক সিংগাল যদি আমার সমাজখান একা করে চলিব লাগে কথা কয়, আমি কি মানিম নাকি? নামানো। সেই কারণে হিন্দু মুসলিমৰ কথা কোৱা অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আজি এই জনসমুদ্ৰৰ পৰা একটা কথা কব খোজো। আপুনি জেহাদীৰ কথা কয়, জেহাদী কোন? যিসকলে বেলেগৰ অপকাৰ কৰে সেইসকলে জেহাদী। আজি হাজাৰ হাজাৰ এই খিলঞ্জীয়া ভূমিপুত্ৰ কোচৰাজবংশীসকলে একটা কথা মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক কৈছো, অসমত যদি আপুনি জেহাদী ধৰিব বিচাৰে প্ৰথমতে আপোনালোকে আদিত্য খাগলাৰীক গ্ৰেপ্তাৰ কৰক। কারণ যিজন মানুষ খিলঞ্জীয়ার কথা চিন্তা নকৰে সেইজন মানুষ খিলঞ্জীয়া যা উপকাৰ কৰিব খোজে সেইজন মানুহ অসমের কোনো ভাল পাওয়ার খিলঞ্জীয়া জাতি জনগোষ্ঠীর ব্যক্তি হবাই নাপারে। এইজন জেহাদী হব। সেই কারণে আমি আন্দোলন কৰিছো, আমার যদি শক্তি প্রদর্শন কৰিব খোজে তেতিয়াহলে এই সকল ব্যক্তিক প্রথমতে গ্রেপ্তার কৰক। আৰু অসমখন যদি সুৰক্ষিত কৰিব খোজে, অসমৰ কোচৰাজবংশীসকলক সুৰক্ষিত নকৰিলে অসম কেতিয়াও সুৰক্ষিত নহয়। হয় না নাই? ভৱিষ্যত যদি আপুনি অসমখন আৰু খিলঞ্জীয়াসকলক ৰক্ষণাবেক্ষণ দিব বিচাৰে প্ৰথমতে খিলঞ্জীয়া ভূমিপুত্ৰ কোচৰাজবংশীসকলৰ সমস্যা সমাধান কৰক। আমাক ভূমিৰ অধিকাৰ প্ৰদান কৰক, ৰাজনৈতিক অধিকাৰ প্ৰদান কৰক। কেৱল আপোনালোকে হিন্দু মুসলিমৰ খিলঞ্জীয়া অখিলঞ্জীয়াৰ কথা কৈ আমাৰ মাজত যি ভাঙনমুখী পৰিৱেশ আনিব খোজে আৰু সহ্য কৰা নহ'ব। কেৰলৰ লগত অতি শীঘ্ৰে শান্তি চুক্তি হ'ব লাগিব। কেৰলৰ সৈতে অতি শীঘ্ৰে শান্তি চুক্তি হ'ব লাগিব। যদি নহয় তাৰ বিকল্প ব্যৱস্থা কোচৰাজবংশী সমাজে ল'ব। কেৰলৰ সমস্যা কোচৰাজবংশীসকলৰ সমস্যা, জনজাতিকৰণ গোটেই কোচৰাজবংশীসকলৰ সমস্যা। জনজাতিকৰণ আমাক লাগিবই। কেৰলৰ সৈতে শান্তি চুক্তি কৰিব লাগিবই। কমতাপুৰ ৰাজ্য আমাক লাগিবই। যদি আমাৰ দাবীখিনি মানি নলয় এইখন চৰকাৰৰ খল ঠেকত পেলাৰ কাৰণত ৰাইজ এই ঘৰে ঘৰে যে দুইটামান কথা আমি বুজাইছিলাম না, সেই কথাটা কোনো সরকারি মানুষ নকবি। আমি সেই পন্থাটা অবলম্বন করিয়ে এইখান সরকারের ব্রহ্মপুত্র ঠাসে দিব না। এই কথাটা মনত রাখিবি। আমি এইখান সরকার কেঙ্কে বিপদত ফেলাব লাগে সেই ব্যবস্থা আমি করিম।